हेल' लोगोफोर, दिनैनि दिनावबो नोंथांमोनखौ आरो फिन खेबसे बराय हरफिननाय जालायबाय। नोंथांमोनहा जाहाथे आंनि चेनेलखौ नायोब्ला अननानै लाइक खालामगोन, साबस्क्राइब खालामगोन होननानै आं आसा खालामबाय। नोंथांमोनहाबो दिनै आंजों लोगोसे थुफादोलाय। गथ'फोरनो स्कुलाव हरनो थाखाय बन रुटिखौनो फुदुंनानै हरनाय जाबाय। फारसेथिं कुकाराव आलुखौ रुबाय, फारसेथिं गथ'फ्रा स्कुलाव ओंखाम हरबाबो ओंखामखौनो जानो नागिरला, जानो बाबाय होननानै गाबनो नागिरो। बिदिखायनो बन रुटिखौनो दिनै सावनानै हरबाय। सम सम बिदिनो रुटि हरो, बायदिसिना मेगि हरो। मेगि हरबाबो मेगिया गुसु जायो, अदाबाबो थोनो नागिरा नालाय। जोंना फारसेथिं नै कुकाराव आलु रुगासिनो दङ, उन्दैफोरनो बन रुटि सावगासिनो दङ। बन रुटिजों आलु भाजाजों सोखांबाय, नै टिफिनाव सोनानै मारिनानै हरनोसै। सोखांनानै नै टेबिलाव रेडि दोनफैजोब्बाय आङो, ओमफ्राय गावबागाव बेगाव सोसिगोन बिसोरो। ओंखामखौबो न'आव जालांनो बायो नालाय बिसोरो नै माबा बन रुटि एवनाय आलु भाजाजोंखौनो जालांबाय। ओंखामखौनो जानो नागिरा बिसोरो मानोबा। गोथाव जादों मामि? रेसम नै नटआ मोजाङै लिरना लाबोखादे स्कुलाव। आलु भाजाजों हरलिक्ससो लोंलायबाय बिसोरो मानोबा। गाइखेरखौबो लोंनो बाबावो बिसोरो, साहाखौबो लोङा। नै जोंना बियायं थ्रिसायाबो होख्लायलायबाय। जोंना गाइखेर लोंनाय, खालि मेथाइल' नांगौ बेनो। थ्रिसा ब्रह्मनो नायनाय हरलिक्स लोंलायबाय बे। बाब, मेथाइ मोनजायाखै मामि? बाबाया लाबोआखै? आयै फिसा हिन्जाव, मानो लाबोआखै बाबाया? गोथाव हरलिक्सआ, गोथाव गोथाव मा गोथाव? टेस्टि होनदा थावना थावा? नै जोंना मैगं हानायाबो मैथा बांगाल मैगं सायदोंमोन। लिलि लाला मानसि बुरजाजों जोंना फुङावनो मोनजोबाबानो जेबो खामानि जाया जोंना बेबायदिनो। दानिया गावबागाव बेगाव सोनानै लांबाय उन्दैफ्रा। नै गावबागाव बेगाव गाव हेबिट खालामबासो हेबिट जालांजोबो उन्दैफ्रा गासिबो। अखायाबो नै थांनोसै समावसो हालायबाय, रेनकट गाननानैसो थांनांगौ जालायबाय उन्दैफ्रा। जारलासोहाय, अखाखौसो नेनानै थांनाय जाबाय। रेनकट हमै हमैसो थांनांसिगोन। बेखौ लाजायो, सिङाव लाजायो। दे मोजाङै हमदो, मोजाङै हम। जारला थानायनिफ्राय थाबाय, स्कुलाव थांनाय समावसो बारा हाना होबाय। थांनोसै समावसो बेबायदि जायोहाय अखाया। बिबोनाङाबो दाबो गारिखौनो ड्राइभ खालामनो रोङा नालाय, बिफायाबो सोलाबा दोनलांनो। थांदो मामि, मामिमोन बाय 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 बाय, थांदो बाय बाय। दहाय आलुखौ कुकाराव बिगुरै हानानै रुनानै लाग्रोबाय। नै दाना सानानै जोंहा ओंख्रि संनोसै। जोंहा मानसि बुरजा नालाय बिगुरै हानानै संनायखौसो गोथाव मोनो। मानो गाबबाय थाखो थ्रिसा? ओमफ्राय मा जाखो? आलु सानायानो बिमा फिसा बिदि जालायबाय थाबाय ओमफ्राय नोंस्रा। दे थ्रिसा, नै दहाय रुबाय साग्लिबाय, दाना जोंहा नै अदाबावसो संनानै जायो आलु ओंख्रिखौ। समबार होनोसै, मानसि बुरजा नालाय जोंहा ओंखाम ओंख्रिखौ अदाबावनो सङो। बिनिफ्राय फिसा फिसा गासिबो बुस्थुखौ गेसाव सङो। अदाबबो गेसबो रेस गैयिसो जालायलाङो जोंहा एखमबा। आङो आलुखौ समबार होबाय।
समबार होनानै जोंहा मानसि बुरजा नालाय ओंख्रियाबो बुरजा नांगौ। बे खुरैसे जाबानो जोबलांनो नागिरो। बयबो थांखांजोबलायबायनाय आंहाबो थांनांगौ समा फैदेरबाय। बिदिबा नोंथांमोनहाबो आंजों दिनै मा मा नुलाङो नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे थफादोलाय। थाबायलांनोसै नै आङो ओंखारबाय न'निफ्राय। बै ससेयाव मा मोनो बेनोसै। बेटारि मोनो ना मा मोनो। आंबो स्कुटिबो सालायनो रोङा, जेबो गारिबो सालायनो रोङा नालाय, रावबो दोनलांग्राबो गैला। ओंखायनो थाबायलांनांगौसो जाबाय आङो दिनै। गामिनि लामा लामा थाबायगासिनो दङ। मा ओंख्रि जाखो? मादो मा ओंख्रि? ओंख्रिया जोंना माबासो दिनै दालि झल बिस्थिबार नालाय। औ बयबो मिरामिस, आंबो मिरामिसखौ जानानै फैबाय। थादो होमबालाय। औ दे। मानो लाबोखो नादिर? मैखुन उफाय मोना। ओइ बेटारि थांगोन ना? र' होमबालाय। नै लोगोफोर, आंहा गामियावनो बेटारि मोनबाय। थांनोसै। गाखोबाय। जों लागोनि नेचारेल माबाखौ नायदो नै। मा दं दुब्लियाव, सोरबा हालेवदों, सोरबा खोथिया फुदों। अम्बुबासि जोब्बाय नालाय। मा लाबोदों मादै? नै आदाबारि सारियालायाव बेस्राफोर टट' ड्राइभारफोरजों लागोनि। आंनि बिबोनां, आंनि बियादैफोरसो। रानना दं खालि गारिसो। संलाजोबथारो। बारहा गैला मा खालामबावनो। फैयै फैनानै नै बेटारिनिफ्राय ओंखारनानै रेलगेट मोनफैबाय आङो। रेलगेटखौ बारलांनोसै। माबा दैज्लांजों जाबजों अखा हानायजों नैबे आदानावबो बायदिसिना रोखोमनि जि जोम मोनो। नोंथांमोनहाबो नांगौबा जोमग्रा गासिबो मोजां बिराद भेराइटि फानो। नोंथांमोनहा नांगौबा लांफैनो हागोन। र' दे, आं मालाबा होनसैलाय नोंनो। दिनै नै जारला। नै गेजेरनि लाइनावबो ट्रेन गंसे होबथानानै दङ। बारलांनोसै, बारलांनानै मानसिफ्रानो खमथार दामानि। अखा हानायजों दैज्लां बोथोरजों जाहा मेलायानो गैया। एसे फुङावनो ओंखारबोनायबो जायो नालाय आङो। खम जायो मानसिफ्रा। रेल स्टेसनाव थांसै आङो। ट्रेनाबो राइट टाइम सफैगोन ना सफैया। राइट टाइम देखायबाबो एखमबा राइट टाइमानो फैनो नागिरा मानोबा ट्रेनाबो। अबेबा क्रसिं जायो, अबेबा थाबथाबोयो, होननोनो हाया ट्रेननि टाइमजों। बासजों थांबाबो जि मेंनाय मोनो नालाय, ओंखायनो एसे लेटबाबो ट्रेनजोंनो थाङो आङो। ट्रेनानो नै